दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिसना जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस बेबो जोंहा पार्टि फान्डनिफ्राय पार्थक्यआ बेनो जों होबाय डाइरेक्ट फैसा प्रमद बर'नि सरकारा होदों बड'फा उपेन्द्रनाथ बड'फा सुपार 50नि नामाव मोनसे मिसन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनोसो होनाय जादों। दिनै जोंहा जोंनि बा 30 नं भेरगाव समस्तियाव टिउटिउस रामसियारि बिथांनो NIT फरायनायनि मोनसे हेफाजाब हाग्रामा महिला साननि गेजेरजों होनाय जाबाय। जोंहा हाग्रामा महिलारि सारनि थांखि आरो बिथांनि नाजानाय बे बड'लेण्ड हालामाव जोङो सम्पुर्ण खालामनो थाखाय जुब BPF इउथआ दिनै ओंखारदों आरो जों डाइरेक्ट न'आवनो थांनानै हेन्ड टु हेन्ड बेबो केस बिमा बिफानि आखायाव जों बे फैसाखौ होदों। देबाय बे फैसाखौ जों होदों स्टुडेन्टआ दङबा स्टुडेन्टनि आखायाव आरो बिमा बिफा दङबा जों बिमा बिफानि आखायाव होनाय जादों। गुबुना अजद होनायखौ जोङो जेबो फिननाय होनांगौ जोंहा गैया। नंगौ नोंथांमोना बुंनाय बायदि बिथांमोनाबो बड'फा सुपार 50नि नामाव माबा होदोंमोन अनसुंथाइ होदोंमोन। नाथाय खोनानायाव बड'फा सुपार 50आ जोबोर मोजां खोनानायाव मोजां नंना नङा बड'फा सुपार 50 खामानिया खिन्थु इमान 2 नम्बर थिखादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो। बे हिसाब मोनसे जाग्रोगोन बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन दैनि रुमनि जानायनि बेदरनि फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन। खोनानायावथ' बिराद मोजां नङा होमबा? दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिसना जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस बेबो जोंहा पार्टि फान्डनिफ्राय पार्थक्यआ बेनो जों होबाय डाइरेक्ट फैसा प्रमद बर'नि सरकारा होदों बड'फा उपेन्द्रनाथ बड'फा सुपार 50नि नामाव मोनसे मिसन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनोसो होनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ गाज्रि खालामनाय जायाखै होमबा? नामाथ' बिराद मोजां खिन्थु बिसोरो बेखौ माने रेजिस्ट्रेसन टाइपनि बाहायदों आरो मोजां बाहायाखै। दा बिनिखायनो जोंनि जो थाखा फैसा होनाय हहाय खालामनाय हेफाजाब होनाय बियो थांबाय थागोन। पार्टि फान्डनिफ्राय जोंहा दिनै होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो जोङो होनाय जागोन। सरकारनिफ्राय होगोना जोंहा एप्रिल मेआव जागोन। थांनाय खेबसेयाव जों 2 लाख होबाय आरो सरकारनिफ्रायबो दङ पार्टि फान्डनिफ्रायबो जोंहा दङ 3% कटा जायफ्रा स्पर्ट्सजों रिलेटेड दङ बिथांमोना क्वालिफिकेसन मोनदों बा मोनसे प्रायरिटि दङ बिथांमोना स्पर्ट्सनियाव साख्रि मोनगोन। बेखौ जा एसे मिटिङाव अलरेडि पास खालामखाबाय बिथांमोनानो सहाय मोनगोन। बिथांमोननि फारसेबो जोङो गेलेमु माबानि EMखौ जोङो बुंनांगोन आरो अलरेडि जोंहा पास खालामखाबाय 3% रिजार्भेसन गेलेगिरिफ्रा गेम्सनि जों रिलेटेड थानाय बिथांमोना मोननो हागोन 3% एनि नोङो माबाखौ मोनगोन आरो सुबिदाखौ मोनगोन।